berbayनो बेखौहाय मोनजागोन दिनै बाक्सायावहाय दा जों मोसानो नागिरनायावहाय लाइटआव बारसो फैदों ओमफ्राय मा होनो प्लास्टिकआव बे मासेखौ प्लास्टिकआव सोना लाखिना जोलै ओह माय गॉड आयो क्या बना रही हो सालु बाथोन ना ए ओमफ्राय नै मै खारै ना मा खारै बियो मा खारै ओमफ्रायो सजना बिलाइ लाव बिजौ सजना बिलाइ दालि ए मोनजाफेराखै आं दिनै मोनजाफेरसिगोन दे जाना नायनोसै ना दिनै फैदो साहाखौ नोंबो लोंसै संख्रि साहा Hello everyone, welcome back to Mithi Narzary YouTube channel. So लोगोफोर दायो थांनो ओंखारदों जों थाइगिरखारि बाक्सा ना सिमा ओमफ्राय प्रग्राम दं नालाय बैसागु प्रग्राम ओमफ्राय दा रेडि जागासिनो आरो बेलासिनि ओमफ्राय मा होनो दा आंखौ खानायखौ स्टाइलखौ दिनैबो आगै माबायानो होदों आरो फोजाखांनानै होदों सिम्पल आं सिम्पल मोजां मोनो नालाय सिम्पल देलायबाय आरो कमप्लिट जायाखै दाबो र' एसे माबा दंबावो फाइनाल लुक्सखौ दाहाय नुनो मोनगोन नोंथांमोना ओमफ्राय सिलभार कालारनि दख'ना सिलभार कालारनि ब्लाउस गानबाय आरो दिनै बिराद फुंबाय खिन्थु बुंनो नांला ओरैबायदि जायो आं दा माने जानाय अमा जालाय दाउ जालाय आगै सिमाया जाहो आंखौ सेस मथि खालामजोब्बाय मा देलायनांगौ जायोना हिन्जावफोरा बापरे Sombilan apa itu lah? Ayo, vlog mana ada angkat dulu dah. So लोगोफोर नोंथांमोना दा फाइनाल लुक्सखौ नायनो हासिगोन आरो बिबार थुबाय माला गानबाय ओमफ्राय नै माखासे देलायगासिनो मारै नुखोथाय मिथिला थिगसे देलायबाय खिन्थु दिनै मा लोथो फुंनाय आङो नै फट' लाला जोबनो नागिरबाय ओमफ्राय जोङो आयौ दिनै आं माबा गावखौनो गाव माबा बायदि मोनदों मा होनोमोनलाय फट' लागोन फै लाना फै भिडिअ' नुजादो एसे नै मा फुंदों आं आयौ फट' साफायना फैना आंना बिनानावफोराबा मालाय नै सिमाखौ आं हालासो मेगनखौबो लब जाजोब्बाय आं हाला फट'ला बायदि मोनजोब्बाय ओरै फैदो आयंआबो होनायाव आयंआ जि मोजां फैदो जा आयं फै फट' लानोसै सिमानि बाबा आयं दे ओरै आजा लोखि Anda, abu kok anda? Deh, umma deh. Kau lihat pun nggak bisa. Alasan saya bre. Finally जों प्रग्रामाव सौहैबाय किन्तु माने प्रग्रामा अखा हाबाय आरो अखा जाबाय दाथ' गैथ'आ र' दसे सम अबस्था अखायाव दा माथो नोंसोर बाइकआवसो दं दा
Jibagi Dari ini besar dan hadir. Mereka pun pintar kan? Mereka pun pintar kan? Oh, mereka pun pakai dan hadir. Apa kau apa? Mithi. Jika mau berjumpa dunia benar orang benar. Halo. 토도 응감 자인지 जोङो खैथारबाय बिराद